खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। मिजिं थियो नोंथांमोना दिनैनि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना। दिनै 27 मे 2026 थामहिनबा 1433 मायथाइनि जेठ दाननि 12 खालार बुधबार बाराय। गिबि राशि महरै मेष राशि। राशि बायदियै थाबथानानै थानाय खामानिफोरा आबुं महर मोनगोन। धोन बांहोनो हागोन। खरसानि बिथिङाव नोजोर लाखिनायनि गोनांथि। धोरोम आरो समाजारि बिथिङाव हेफाजाब होना गोसोखौ गोजोननाय मोनखांगोन। केरियार फारसे गोदान लामा गेवनायनि आसा थागोन। नखराव गोजोन फैगोन। सान दोबैनायनि उनाव सावस्रि फारसे जोथोनै लाखिनायनि गोनांथि। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों गोजा आरो केसारिया आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो 1 आरो खाफाल गोनां दिगा जादों सानजा। आरो राशियाव नांनाय राहु काल समा जादों सानजौफुनि 12:18 2:02 वृषभ राशि। राशि बायदियै नखर संसाराव सुख सान्थियै बारलांगोन। फरायसाफोरनि थाखाय मोजां सान। बहाबा फैसा सोसननायनि सिगां मोजां नायबिजिरग्रोनाया गोनांथि। बिमा बिफाफोरनि सावस्रि फारसे जोथोनथिनि गोनांथि। केरियार फारसे जाफुंसार मोनगोन। मोजां मोनलायनाय फारसे रमान्स बांगोन। न' खाथिनि सुबुंनि हेफाजाबा खामानि होगोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो गुफुर आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो 2 आरो खाफाल गोनां दिगा जादों सानजा। आरो दिनैनि राशियाव नांनाय राहु काल समा जादों सानजौफुनि 12:18 2:02 मिथुन राशि। राशि बायदियै बेफार फालांगियाव मुलाम्फा फैगोन। गोसोखौ सान्थि मोनखांगोन। जायजों फोथायनाय बांगोन। नखराव मानिबा जाहोना नारसिनथाय लाबोनो हागौ। खामानि फारसे धैर्यनि गोनांथि। हाखु दाखु खालामनाया नुकसान लाबोनो हागौ। लामा खारथाय सालायनाय समाव सांग्रांथि थानायनि गोनांथि। बिदेशजों सोमोन्दो थानाय बिथिङाव जौगानाय मोनखांगोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों गोमो आरो गोथां आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो 3 आरो खाफाल गोनां दिगा जादों सेनाब। आरो दिनैनि राशियाव नांनाय राहु काल समा जादों बेलासिनि 12:18 2:02 कर्कट राशि। राशि बायदियै नोंथांमोना सोलो आरो बोलोजों खामानिखौ मावलांनो हागोन। नखराव सोलिबाय थानाय जेंनाया खारस्रांगोन। फरायसाफोरा जौगासारनाय मोननो थाखाय गोब्राबथियै नाजाथाबनायनि गोनांथि। बिदा फंबाय आरो लोगोआरिफोरनि आबुं हेफाजाब मोननो हागोन। जिउनि लोगोजों अनज्लायनाय बांगोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों गुफुर आरो सिलभार आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो 2 आरो दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा। राशियाव नांनाय राहु काल समा जादों बेलासिनि 12:18 2:04 सिंह राशि। राशि बायदियै नोंथांमोना जायखिजाया दावराव दावसि जाथायनिफ्राय सांग्रां थानाया मोजां। गुबैयै आयेनजों सोमोन्दो थानाय जाथायाव सांग्राङै थानाया गोनांथि। जब मावग्राफोरनि गेजेराव जेंना फैखांनो हागौ। धैर्यनि गेजेरजों नखरनि जेंनाफोरखौ बोस्रांनो हागोन। गिदिरफोरनि हेफाजाबजों गोलाव समनि खामानिफोरा आबुं महर मोनखांगोन। थासारिखौ राफोद खालामनो हागोन। बेलासि समाव धोरोमारि खामानियाव मोजां सम हगारहरनो हागोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों कमला गाब आरो सना गाब आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो 4 आरो खाफाल गोनां दिगा जादों सानजा। आरो दिनैनि राशियाव नांनाय राहु काल समा जादों बेलासिनि 12:19 2:03 कन्या राशि। राशि बायदियै नोंथांमोननि नखर संसारा गाब गोनाङै बारलांगोन। खामानि बिथिङाव बांनायखौ नुनो मोनगोन। हरखाबै खरसाया बांनो हागौ। जिउनि लोगोजों गथ' गथायखौ लाना गिदिर थिरांथा लानो हागोन। लामा खारथाय बायनो सानदोंब्ला बेयो मोगथां महर मोनखांगोन। लोगोआरिफोरजों समाजारि खामानिफोराव बाहागो लानो हागोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो 6 आरो खाफाल गोनां दिगा जादों खोला। आरो राशियाव नांनाय राहु काल समा जादों बेलासिनि 12:18 2:02 तुला राशि। नखराव मान सन्मान बांगोन। धर्म आरो कर्म समान नोजोरै लाखिनायनि गोनांथि। नखराव मोजां खौरांफोरा मावफुंजागोन। समाज सिबियारिफोरा बाख्नायजानाय मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा फैगोन। बोथोर दुंथाया बांनायनि थाखाय सावस्रियाव गोहोम गोग्लैनो हागौ। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों गलाब आरो निला आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो 9 आरो खाफाल गोनां दिगा जादों सोनाब।
दिनैनि राशियाव नांनाय राहुकाल समा जादों बेलासिनि 12:17 2:03 वृश्चिक राशि गोदान फालांगिफोरा बरादजों लोगोसे जौगागोन। गथ' गथायफोरा जबजों सोमोन्दो थानाय जाथायाव मोजां खौरां मोननो हागौ। फरायसाफोरा सोलोंथाइ फारसे हेफाजाब मोनगोन। बिफानि खामानियाव नांनानै थानाय हेंथाफोरा खारस्रांगोन। धोरोमारि खामानिफोराव बाहागो लानो हागोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा आरो मेरुन आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो 9 आरो दिनैनि राशियाव नांनाय राहुकाल समा जादों बेलासिनि 12:17 2:03 धनु राशि गोलाव लामा दावबायनो हागोन। खामानि थिलियाव बिबानगिरिफोरनि मदद मोनगोन। समाजाव मान सन्मान मोननो हागोन। नखराव एना एनि जानायनिफ्राय रागाखौ हमथानायनि गोनांथि। फरायसाफोरा गोब्राब नाजाथाबनायनि गोनांथि। जानाय लोंनाय फारसे सांग्रांथि थानाया मोजां। बेफार फालांगियाव लांलाय लाबोलाय फारसे सांग्रां थानाया मोजां। जिउनि लोगोनि थाखाय मोजां अनथोब लाबोनो हागौ। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों गोमो आरो फान्थाव गाब आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो 3 आरो खाफाल गोनां दिगा जादों सानजा आरो राशियाव नांनाय राहुकाल समा जादों बेलासिनि 12:17 2:02 मकर राशि बायदियै लामा खारथाय सालायनाय समाव सांग्रां थानायनि गोनांथि। लाभ पार्टनारजों लोगो मोनलायनाया इयुनाव जेंना लाबोनो हागौ। राजखान्थिजों सोमोन्दो थानाय बिथिङाव हेफाजाब फैगोन। थिरांथा लानायनि गोहोआ मुलाम्फा लाबोगोन। गोजाम जेंनाफोरा खारस्रांगोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों निला आरो गोसोम आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो 4 आरो खाफाल गोनां दिगा जादों खोला। दिनैनि राशियाव नांनाय राहुकाल समा जादों बेलासिनि 12:17 2:02 कुम्भ राशि बायदियै बेफार फालांगियाव मुलाम्फा फैगोन। बिमा बिफाजों सोमोन्दोआ मोजां जागोन। खामानि थिलियाव बाख्नायजानाय मोनगोन। गोलाव समनिफ्राय सोलिबाय थानाय जेंनाया जोबस्रांगोन। बेलासि समाव आंगोफोरजों लोगोसे मोजां सम हगारहरनो हागोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों निला आरो रोजा गोथां आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो 11 आरो खाफाल गोनां दिगा जादों सोनाब आरो राशियाव नांनाय राहुकाल समा जादों बेलासिनि 12:18 2:02 मीन राशि मोजां कर्मजों नखरनि मुंखौ गोजौ फारसे लांनो हागोन। बेफार फालांगियाव मुलाम्फा फैगोन। गोजाम दावरावफोरनिफ्राय मुक्ति मोनखांगोन। नखराव सोरबा सुबुंनि आगान गोग्लैनो हागौ। थाबथानानै थानाय फैसाफोरखौ मोनफिननो हागोन। हा हु आरो गोदान लामा खारथायफोरखौ बायनो हागोन। खुगाखौ सामलायना बाथ्रा बुंनायनि गोनांथि। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों गोमो आरो गोथां आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो 7 आरो खाफाल गोनां दिगा जादों साहा आरो राशियाव नांनाय राहुकाल समा जादों बेलासिनि 12:17 2:02 लोगोफोर नोंथांमोना दिनैनि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ बोरै मोनखो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव आरो बेजों लोगोसे सोरबाफोर नोंथांमोना दिनैसो बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोदानै फैसनदोंब्ला बर'नि रानि 2.0 चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय जाहाथे जेब्ला जों बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामो अब्ला नोंथांमोना थाबै नटिफिकेसनखौ मोनहैनो हायो। आरो बेजों लोगोसे जायफोरा दिनैनि भिडिअखौ गोसो गोथारै जोबजासिम नायलांजोबबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय।